गारजा, दाबां गारजा, सावरिया गारजा, थिया गारजा, देसेमालि गारजा, गोगो गारजा दं आरो सालादानि गारजा, मिथिजाग्रा निलादानि गारजा, गोथार सेमालि गारजा, नोंसोरनो 18 गारजा आरो सोर सोर दंबावो गासैखौबो बावनिसै दायो गोथार खुलुम बरायनानै बायदि बावथाय होनानै फोरजि जेखाइ बोराय आसु माइनाव खबाइ बोराय जोनोम बुरै नुजाहैदो आफा नों मिरु बोराय मावरु बुरै मोनसि दैसि गुदांस्राय दङ सैनाखि सिख्ला गाम्बारि दहाय आइ आफा नोंसोरो दानि मोदाय नङा नोंसोरो सैथोनि मोदाय नोंसोरो फाव फुजा जाबोदों नोंसोरो हौवा हिन्जाव गथ' गथाय सुखबाय सुगै लाखिदो स्राय लोमजा साजायाव नायदो खैफोदाव अननानै लाखिदो हिन्जावफोरा दैयाव थांगोन हौवाफोरा हाग्रायाव थांगोन खैफोद नुजाहोना बेहायनो मोननाय नङा दुखु जाहोनो लाइजाम स्रें स्रें बनानै गोथार बावथाय होनानै बायदि खुम बरायनानै नोंसोरखो बावनिसै जों नै साहानि लोमजा साजाफोर साहा हगार हर नोंसोर खोलाहानि लोमजा साजाफोर खोला हगार नोंसोर सानजाहानि लोमजा साजाफोर सानजाहा हगार हर नोंसोर सोनाबनि लोमजा साजाफोर सोनाबा हगार हर नोंसोर दहाय दे नोंसोर जोंनि आइफोर आफाफोर उनियाखौ नोंसोर दाहाल जाथे बुनियाखौ नोंसोर थुंग्रि जाथे दहाय सोरजिगिरि बोराय बाथौ फोरजि जेखाइ बोराय आसु माइनाव बयबो आन्थु खेरायगोन दा जों बिबार बावगोन बिबार बावनाय मोनथिनाखौ आं बुंनाय उन बुंफालांथों हे आफा अबंलावरि अनसुला मुलुगनि गिरि नोंनो इसोर दाग्रा खांग्रा बयनिबो गोजौ नोंनो मिथि सारग्रा देरहा सारग्रा जोबनो रोङै नुनो मोनै जों जेबो रोङा आनला सुबुं बोखारदो खोमसिखो दिन्थि हरदो सोरांनि लामा मा होगोन मा दोनगोन गैया दिनै आफा जोंनि आखायाव जेबो मुवा नुनाय मानि नों बिफानि जुग बे
गोथार समाव बुहुमनि सान्थिनि थाखै नों आफानि मुङाव नोंनिनो सोरजिनाय बारनैसो बिबारखौ होना खुलुमदों। अ आफा, जोंनि बे निदाननि समाव निखावरि सोलेरजों गोसो गोरबोजों आलारि बाथि फोजोंना बिबार बावनायखौ दहाय आफा बोराइ बाथौ। जोब्बाय। मुलुग संसारनि सुबुं माहारिनि गेजेराव जुगामि गोजोन आरो खौसे बेजों लोगोसे जौगानायनि थाखाय बे समाव दौरिफोरनि खौसेयै मोनथिना रायसननाय जाबाय। बे मोनथिना रायसननायनि गेजेरजों बुहुमनि सुबुंनि गेजेराव अराय गोजोन खौसेथि अनलायनाय आरो जौगानाय बेजों लोगोसे सुबुं माहारिखौ आन्दायनायनिफ्राय आरो पापनिफ्राय रैखा खालामनाय लोगोसे बे बिश्व ब्रह्माण्डखौ बे बिलात लाथाखौ जायखिजाया खैदां खैफोद आरो जोबस्रांनाय सिलिंखारनिफ्राय रैखा खालामनो थाखाय दिनै बे समाव गेदेर आरो गोथार हाबाफारियाव जोंनि दौरि आरो आसारिफ्रा मोनथिना रायसननायनि गेजेरजों गाबख'नाय आरो बिख'नाय जाबाय। दा बे हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय। दा बे समाव आरज मेथाइ जों खननो थाखाय आखायाव लादों। बे आरज मेथाइयानो जाबाय सानालाय जबोबाय सोरांसारबाय। सानालाय जबोबाय सोरांसारबाय। बे आरज मेथाइखौ खननो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय।
रायजो फिसानो मोजां खालामनो सुबुं माहारिनो धोरोम लाखिनो आफा अबंलावरि दिनैनि फुंबिलिया आफा अबंलावरि दिनैनि फुंबिलिया सानालाय जोंबोबाय सोरांसारबाय बिबारा गेवलांबाय समायसारबाय आफा अबंलावरि दिनैनि फुंबिलिया आफा अबंलावरि दिनैनि फुंबिलिया आफा अबंलावरि दिनैनि फुंबिलिया साबायखर थाबाय बयनिसिमबो दा बे समाव दिनैनि बे गोथार आरो गेदेर हाबाफारियाव जोङो बे समाव सासे गेदेमा आलासि बिथांखौ सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों आरो सिनायथिजों लोगोसे बिथांखौ दिनैनि बे मोनसे गिदिर आरो गोथार थांखिजों खुंजानाय बे बिराद बाथौ आरज आरो खेराइ बे हाबाफारियाव सुंद'यै बिबुंथि लाखिनोबो बिथांखौ खावलायनो सानदों। बिथाङानो जाबाय बर' कसारी अलफार अट'नमास काउन्सिलनि गाहाय खुंगिरि CM बिथां मुस्रि मिहिनीश्वर बसुमतारी बिथांखौ बे समाव सिनायथि लाहोनो थाखाय खावलायदों आरो बिथांखौ बानजा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथाङानो जाबाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि
गाहाय खुंगिरि CM मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी बिथांखौ दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बरायनानै लाबाय। दा बे समाव बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गोसो गोथारै खावलायनाय जाबाय। गिबियावनो दिनैनि बे गोथार फुंबिलि बे समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंनिनो बड'लेण्ड जि मावख' गाहाय मावख' बिनि सेराव ग्रिन फिल्ड बावहाय आसामनि मानगोनां आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्व'देब बिथांनि बानजायनायाव बिराद बाथौ जि मोनसे फोरबो बेखौ खुंनो लानाय आरो बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै बानजायै आफादनि जानानै जाय बिथांमोनहा बेखौ जाफुंसार होदों गिबियाव बिथांमोननिसिम आंनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। आफा बोराइ बाथौनि मुं लानानै आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे बावहाय बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि बाथौ सिबियारि मानगोनां दैदेनगिरि गेदेमा नोंथांमोन, बे समाव आङो बाथ्रा बुंनो सिगांनायनि आगोलावनो आं निमाहा बिग्रोनानै लानांगोन। आङो धोरोमनि फारसे बाथ्राफोरखौ बुंनांगौ गोब्राब मोनो, अब्लाबो बुंबोनाय जादों सम सम गोबां मिटिं दावथिंफ्रावबो एफा एनै बुंबोबाय। आंहा एसे गिनाय फैयो धोरोमनि बागै बाथ्रा बुंनांगौआवहाय, मानोना बर'नि गेजेराव दिनै जोङो बुंनो थाङोबा मोनब्रै धोरोमाव जोङो गावस्रानानै थानाय बायदि गुबैयैहाय, नाथायबा बर'नि आजौ आजैनि धोरोम बे धोरोमा जाबाय जोंना बाथौ धोरोम। बेखौ रावबो नंखाय बुंनो हाया। नाथाय समनि फाखनाव जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्रायनो सम मोनसे फैबाय बा फैदोंमोन जायनि जाहोनाव बुंनांगोन ख्रिस्टान धोरोमनि बर'फोरनि गेजेराव हाबफैनायनि बाथ्रा, ब्रह्म धोरोम हाबफैनायनि बाथ्रा आरो सतसंगि धोरोम हाबफैनायनि बाथ्रा। दा बेफोरखौ सावरायनो थाङोबानो बा बेफोरखौ बिजिरनो थाङोबानो बावहाय सोरबाया एसे दुखु मोनलायनायनि बाथ्राबो फैनो हागौ, नाथाय सैथोखौबोथ' जों गनायनांगोन, सैथोखौबो गनायनांगोन। दा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सिगां गासैबो मानगोनां नोंथांमोन बावहाय बाहागो लाफैनायफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ आं जासिहरग्रोबाय। जे मानगोनां बाथौ सिबियारि जोंनि रायजो राजा नोंथांमोन, आं बेखौ मोनथिबोदों उन्दैनिफ्रायनो। आंनि जोनोमा क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बनरगाव खाथिनि बे थाकथारा गामियावमोन। जोंनि गामिया गुदि बाथौ माने बोलि बाथौ फालियोमोन। आं बेखौ नुबोदों, गारजा फालिनायखौ नुबोदों आरो लोगोसे खेराइ फालिनायखौबो आं उन्दै समाव नुबोदों। दा आङो गुबैयै बाथौ सानस्रि बा बाथौनि जे आसार खान्थिफोर बेखौ उन्दैनिफ्राय मोनथिबोदों। गोथौयै हाबनानै आङो बेखौ गावनि आंगोथार बाथौ धोरोम बेखौ बिजिरनायजों लोगोसे आङो मोजाङै बेखौ नांथाबनानै मोनथिबोनो खाबु लानायनि सम मोनदोंमोनब्लाबो फरायनायनि माखासे बा थांखि, जिउनि थांखि होसोनायनि थागिदायाव आङो गोथौयै बाथौ धोरोमजों हाबथारनानै बाथ्राफोरखौ मोनथिनायनिफ्राय एसे गोजान जाबोनांदों। बिनि थाखाय आं निमाहा बियो। अब्लाबो आं सरासनस्रायै बेखौ मिथिगौ जे बर'फोरनि गेजेराव बाथौ धोरोमखौ एंगारनानै जेबो जानाय नङा। आजौ आजैनिफ्रायनो जों मोनथिसयै समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ बर'फोरा फालिबोदों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि समाजनि जि मोनसे जौगानायनि, जोंनि रायजो जानायनि, गथ' गथायखौ आखल आखु फोरोंनायनि, समाजनि मोजां आसार खान्थिफोरखौ जों दिन्थिबोनो नाजादों बा जोङो जोंनि मावनो गोनां हाबाफोरखौ जोङो मावबोदों, बेखौ जोङो बुंनांगोन। दा आं नैबे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो लुबैगोन जे आं बुङो जोंनि माखासे सुबुंफ्रा जायफ्रा गुबुन धोरोमनि फारसे
जाय खारलांबाय बा गुबुन धोरोमखौ आजावनो लादों बिथांमोनखौ थांखिनानैबो सम सम आं एसे बाथ्रा बुंबोदों थोंजोङै आं बुङाखै ओरैनो जोंनि गोबां सुबुङानो बुंनो नाजायो जे भारतआ मोनसे धोरोम बासिलायै हादोर सेकुलार कान्ट्रि बावहाय जाय जेखौ मोजां मोनो गोसो जायो बे धोरोमखौनो फालिनो हायो होननाय भारतनि संबिजिराव लिरनाय दङ बेखायनो गोबाङानो बेनि सुलुं लानानै बाथ्राफोरखौ बुंनो नाजायो आरो जोंजों बाथ्राफोरखौबो सम सम सावरायबोदों नाथाय आं बुंबोदों जोंनि माखासे दैदेनगिरिफोर जोंनि माखासे सुबुंफोरनि गेजेराव सम सम आं बाथ्रा बेखौनो बुंदों गावनि आंगोथिखौ नागारनानै जोंहा जेबो जाया जोंनि गुदिखौ जों हमथानांगोन जोंनि गुदिखौ नेवसिनायनि बाथ्रा गैया बेखौल' आङो खावलायदों नोंथांमोननि मोनदांथियाव नोंथांमोननि बिजिरथियाव जोंनि बाथौ धोरोमाव बबेबा गेना गोरोन्थि दङब्ला बे गेना गोरोन्थिखौ फोसाबनांगौ गाज्रि नुदोंबा बे गाज्रिखौ नेवसिनानै दस्राजों थांनाया बे थिग नङा गाज्रिनि गेजेरावनो थानानै बे गाज्रिखौ फोसाबनायासो जोंनि हाबा जानांगौ होननानै आं बुंबोदों गाज्रिखौ दिनैहाय जोंनि हमनानै लादो बा जोङो सानबायानो जोंनि बाथौ धोरोमावबो मोनफा मोननै बबेबा हयथ' गेना गोरोन्थि थानो हागौ बेखौनो गाज्रि मोननानै नेवसिनानै गुबुननि मोजांखौ होसोलांनो थाङोबा बे मालाबाबो गनायजाथाव जानो हाया आंनि साननाया आंनि फोथायनाया बे आं गाज्रिनि गेजेरावनो थागोन आरो बे गाज्रिखौनो फोसाबनानै आङो बयजोंबो गनायजाथाव खालामनो नाजानानै हानायसेबां हाबा मावलांनो जुजिलांगोन नाजालांगोन बे साननायासो आंहा दङ आरो बे जानांगौ गाज्रि होननानै गाज्रिखौ नेवसिनानै थांबा दिनै नोंथांबो थांबाय गाबोन आंबो थांबाय गाबोन सोरबाबो थांबाय अब्ला जोंनि आंगोथिया बोरैहाय थागोन बेलाय जोंनि आंगोथिया जोंनि गुदि धोरोमनि गोनांथिया जोंनि गुदि धोरोमखौ सोर हमथागोन फालाय बे मोनसे सोंनाय फैयो ओंखायनो जोंनि गेजेराव सावरायनाया जानांगौ आरो बे सावरायनायनि गेजेरजों गोग्गो मोनसे जोङो बिजिरनायनि गेजेरजों जोंनि धोरोमखौ बुहुमाव बयजोंबो गनायजाथाव आजावजाथाव खालामनो हानांगोन आरो जों बेनि थाखाय हाबा मावलांनांगोन आंहा फोथायनाय दं मानगोनां बिश्व दैमारि बिथाङा बेनि फारसे सांग्रां बिथांनि जि मोनसे मोनदांथि बिथांनि नोजोर बाथौ धोरोमखौ लानानै बे जोबोद बाख्नायथाव आरो आंहा बावहाय गोग्गानाय दङ बर'फोरनि गेजेराव दिनै गोबांसिन मानोना गुदि धोरोमा बाथौखामोनखाय गोबांसिन बर' सुबुङानो बाथौ धोरोमखौ फालियो सिबियो बेनि थाखाय आंहा गोजोननाय दङ आरो जोङो गोबां बिब्दिनो जोंनि धोरोमखौ फेहेरनो नाजालांनांगोन आरो जोङो गुबुन जायगाफ्रावबो जोंनि धोरोमखौ लानानैहाय गिदिर माखासे सम बोथोर फैनो हागौ जों सेमिनारफोर खुंहैनाय आरो मोन्थिहोनाय बे हाबाफोरखौ जों मावलांनांगोन बेनि थाखाय जोङो बोरै साबसिनै लामा लानो हायो बेनि थाखाय सावरायलायनायनि गेजेरजों हाबा मावलांनांगोन आंहा बे फोथायनाय दङ दा आं बेखौनो मोनथिबोदों नुबोदों जोंनि गेजेराव जोङो दिनै जि मोनसे थांखि सानस्रिखौ बिथा खालामनानै हाबा मावो जोंनि गेजेरावबो जों बर' हिसाबै बा जों दिनै राजखान्थिनि फोथाराव एसे एनै बाहागो लाबाय हाबा मावनो सिगांबाय नाथाय बर'नि मुं मुस्रि बर'नि सुबुं सोदोमस्रि बर'नि बे आसार खान्थिखौ जोङो नागारनानै मालाबाबो साननो हानाय नङा आरो बर'नि गुदि धोरोम बाथौनि जि मोनसे आसार खान्थि बेखौ बिथा खालामनानै जोङो जोंनि मावनो लानाय हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आफा बोराइ बाथौ मुं लानानै जोङो नाजालांबाय थागोन आरो हाबा मावलांनो जुजिलांबाय थागोन जोंनि गेजेराव दिनैसिमबो गोजोन थासारिया आबुङै फैयाखै जोंनि गेजेराव दिनैबो खौसेथिनि बाथ्राया आंखाल जानानै दङ जोंनि गेजेराव जौगाथाय लाबोनांगौनि मावनांगौ हाबानि गिलिर बिबाना दाबो जोबाखै जों नाजालायगासिनो दङ जोंनि संसार जानायाव जिउ खांनायाव जोंनि जिउ लामायाव गोबां जेंना जेथो खैदां खैफोद जों सौसिबोनांबाय जों जुजिबोनांबाय जों जुजिनानै थांनानै थानांदों आरो जोङो दिनै भारत हादरनि नोगोरारि हिसाबै भारत हादरनि संबिजिरारि सुबुं मोनथाय दं होननानै बे सुबुं मोनथायफोरखौबो जों ओरैनो मोननो नागिरा जोङो गोब्राब नाजानायनि गेजेरजों जुजिनायनि गेजेरजोंसो दिनैहाय माबा मोनसे जों मोनफैनो हादों जोंनि मोननो गोनां मोनथायफोरनि
एसे जों माबा मोनसे मोनफैनो हाबाय नाथाय दिनै बेनि उनावबो जोंनि हारिनि इयुननि बाथ्राफोरखौ सानोबा बिजिरनानै नायहरोबा जों दाबो जोंनि हारिखौ गोख्रोङै फसंनो हाबाय होननानै जों दाबो बिखा बुनानै बुंनो हानाय सम फैयाखै दिनैबो जोंखौ जिंगासिहोयो जोंनि खुंथायनि जि मोनसे गावजों गाव दिनै मोननायनि उनावबो गोरोबलायनाय गैयैया जोंखौ जिंगासिहोदों हारिखौ बबे दिगथिं जोङो दैदेनलांनो नागिरदों बा जोंनि दावगानाया बबे दिगथिं थांनो नागिरदों बेफोर जोंखौ मालाबा बा दिनैबो जोंखौ जिंगासिहोयो दा ओंखायनो धोरोमनि गेजेरजों जोङो बोराइ बाथौ आफानि मुं लानानै इसोरनि मुं लानानै जोङो हाबा मावनांगौआ बे सैथो बाथ्रा जोंनि आइ आफा जोंनि गेदेमा सुबुंफोर जोंनि गोरों गोरा सुबुंफोरखौ जोङो दिनै मान बावनो हानांगोन जोङो गनायनो हानांगोन नाथाय जोंनि गेजेराव मोनसे थासारि फैनो हमबाय गोदान सोदोमस्रि बारा जोंनि मोदोमाव नांबाय होननानै गोदानखौ होसोनो थांनायाव दिनैनि जुगनि आथिखाल जुगनि मोनसे बादायलायनाय मोनसे चेलेन्जिं जि मोनसे मुगा बियो आं बुंनो लुबैगोन बे बादायलायनाय मुगायाव जों थांनानै थानांगौब्ला दिनैनि मुगाया गोरों सुबुंफोरनि आरो मावथि सुबुंफोरनिल'सै गोरों सुबुं आरो मावथि सुबुंफोरनिल'सै कम्पिउटार इन्टारनेट डिजिटेल मुगा फैबाय बे मुगाजों खाबजानानै जों हाबा मावनांगौआ गोब्राब थासारिजों जोङो जुजिलांखानांगोन दा ओंखायनो आं दिनै बे समावहाय दाइनैसो बिबुंथिनि गेजेरजों आंनि खावलायनाय साननाया बे नोंथांमोननि सेरावहाय खर' गंग्लायै आं खावलायनो लुबैदों जे जोङो दिनैहाय बुंनांगोन आं मोनसे आंखालखौ मोनदांबाय थादों धोरोमनि बे जुथुम्मानि गेजेरजों आं बेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो सुबुं धोन इंराजियाव होनो हिउमेन रिसोर्स हारसायाव बुंदों मानब सम्पद बावहाय जों दाबो गोग्लैसोनानै दङ दिनै जों संबिजिरारि सुबुं मोनथाय नागिरनानै दाबिनायनि गेजेरजों जोङो खुंथाय मोनफैबाय दिनै बिटिआर दङ बिटिआरनि बायजोआव बर' कसारि अनसायगावहाय खुंथाय दङ दिनै जों दाबिनायनि गेजेरजों मोनबाय नाथाय बेखौ सामलायनो जोंहा जोंनि मानसि गैया जों गुबुनजोंसो सामलायजादों मोननानैबो गुबुनजोंसो जों सामलायजादों जोंनाव गोरों मानसिनि आंखाल सुबुं धोननि आंखाल बे आंखालखौ सुफुंनांगौबा जों आरो गोदानै सानफिनबावनांसिगोन आरो जोङो थांखि लानांगोन सदबांसा लानांगोन गोरबोआव सैथोखौ बिन्दो खालामनानै जोंहा हाबा मावनांगौ दंथारो आं बेखायनो खावलायनो लुबैदों जोंनि आंखाल जाय आंखाला जोंखौ जिंगासिहोयो मोननानैबो गुबुनजोंसो सामलायजायोबा बे बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा मोननानैबो दिनै बिटिआर मोनबाय गोबां गिदिर गिदिर थाखोनि बिबानगिरिफ्रा अफिसारफ्रा गुबुन हारियानो बांसिन जोंनि बर' कसारि अनसायगावहाय खुंथायखौ जों मोनबाय बेखौ जों दिनैहाय सामलायनायावबो जों गुबुननिसो हेफाजाब लानांबाय दा जोंनि गेजेराव बिदिनो गोबां बिबानगिरिफोरनि आंखाल बे आंखालखौ सुफुंनो थाखायनो जों आरो स्ट्रागल खालामबावनांगोन जों आरो जुजिबावनांगोन आरो ओंखायनो आं दिनै बे धोरोमनि जुथुमनाय बे थानसालिनिफ्राय आं बेखौनो फोरमायनो लुबैदों नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों खर' गंलाय आंनि आर'जआ बे जोङो जिउ खांनाय जोंनि जिउ लामायाव जानो हागौ जों माब्लाबा बोथिसे मोनजादों माब्लाबा बोथिनै रसा नांदों आरो बयनिबो जिउ खांनाय जिउ लामायावहाय जेंना जेथो खैदां खैफोदजों जे जोङो मोगा मोगि जानांदों बे जेब्लाबो सैथो बाथ्रा बेनि बाहेरा मालाबाबो जानो हाया अब्लाबो बे खैदां खैफोद जेंना जेथो अलखदनि बुब्लियाव थांनानै थानांदोंब्लाबो आंनि खावलायनाया बे जागोन जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जायफोरहा दिनै गथ' गथाय दंसै गथ' गथायफोरनो फिसा फिसौ फोरोंदों बिथांमोनहा गोबां गोब्राब जेंना जेथोनि गेजेरावबो गाव गावनि गथ' गथाय फिसा फिसौखौ लेखा गोरों खालामनो नाजाथारनांगोन
नाजाथारनांगोन फोरोंथारनांगोन लेखा गोरों खालामथारनांगोन नङाब्ला जोंनि दिनै धोरोमनि गेजेरजों जों जाय बाथ्राफोरखौ बुहुमाव फोसावनो नागिरदों बा गेवलांसार होनो नागिरदों बाथौनि सानस्रिफोर बाथौनि आसारखान्थि बेसेबांबा मोजां मोजां गनायथाव बेखौ जों मिथिहोनांगौबा गोरों सुबुंनि जोंनो गोनांथि दङ जोङो दिनै गुबुन मोनसे हादोराव हमना लादा आमेरिकायाव जों मोनसे गिदिरथार धोरोमनि सेमिनार खालामबाय बाथौ धोरोमनि बावहाय नोङो इंराजि रोंहैयाबा बोरै बेखेवनानै फोरमायगोन फालाय नोंथ' गोरों जानांसिगोन आरो मोनफ्रोमखौबो नों मोनथिना लानांगोन आयदा आयदा बिथांमोननि स्कुलाव थानो हागौ गोरों गोराफोर थानो हागौ सोंगोन बे सोंनाय समाव फिननाया जोङो रोंसार जायाब्ला बेखेवनानै होनो हायाबा बेबोथ' लाजिनांथाव बाथ्रा जाहैसै ओंखायनो गोरों सुबुंफ्रा सिगांबोनांगोन बाथौ धोरोमखौ मिन्थिनो नाजानांगोन ओरैनो साज्रांज्रां जोङो बाथौ धोरोमनि मुङाव बाथौ धोरोम खुलुमबाय थाबाबो बावहाय एसे बहाबा मोनसे आंखाल थानाय बायदि जों मोनदाङो ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन गोरों सुबुंफ्रा सिगांबोनांगौ गोरों सुबुंफ्रा सिगांबोनांगौ आङो बेखौ खावलायगोन दा आं मोनसे बाथ्रा बुंनो एसे लुबैफागोन दाखालिसो बारा गोबाव जायाखै 10, 11, 12, 13 अक्ट' थांनाय दाननि जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियावहाय शंकर संघनि मोनसे गिदिरथार धोरोम जथुम्मा जालांदों बिथांमोनाव गिलु बालु सुबुं जायो जोंबो बेबायदि मोनसे बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि माखासे हाबाफारि जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ बिथा खालामनानै आयदा आयदा जेराव जोङो हाबाफारिखौ बानायखायो ओंखायनो जोंबो सम मोनसे फैगोन आं सानदोङो बेबायदि जोंबो बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ मोनथिसार होनो थाखाय आसामाव जोङो बेसेबांबा बुरजा बर' सुबुं दङ बे बर' सुबुंफ्रा जोङो बयबो लैहोर लैहोर बाहागो लायोबा जोंबो बिथांमोन बायदि दिन्थिनो हायो आरो हानांगोन आरो जों बेखौनो खावलायनो लुबैयो आंनिफ्राय आं खावलायनो लुबैयो सोरबाया ब्रह्म धोरोम फालिनो हागौ सोरबा ख्रिस्टान फालिनो हागौ सोरबा सतंगि फालिनो हागौ नाथाय बिथांमोनहा बेखौ मिन्थिना गाहाम जे बर'नि गुदि धोरोमा बाथौ धोरोम ओंखायनो जों खावलायगोन बिथांमोनखौबो बावहाय नोंथाङा ब्रह्म फालिदोंना मा फालिदों बे नोंथांनि बाथ्रा नोंथाङा ख्रिस्टान धोरोम फालिदोंना मा फालिदों बे नोंथांनि बाथ्रा नोंथाङा सतंगि धोरोम फालिदोंना मा फालिदों बे नोंथांनि बाथ्रा नाथाय गावनि गुदि धोरोम गावनि आंगोथिखौ नागारनाय बाथ्रा गैया फै जोंजों लोगोसे बाहागो लाफैनांगौ आरो जोंजों बाहागो लानानै बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमखौ बुहुमाव गेवलांसार होनायाव जोंबो बाहागो लानांगौ बेखौ जों खावलायनांगोन आं सान्दों फैगौ समाव जोंनि जायगायाव रायज्लायगासिनो दङ आं एसे मोनथिनो लुबैगोन जानो हागौ फैगौ बोसोराव नामा बाथौनि मोनसे कनफारेन्स दङ आं मिन्थिनायाव बाथौ धोरोमनि बेयो सनितपुर जिल्लायाव ना बबेबा मोनसेयाव जानायनि बाथ्रा आं एसे खोनादों नाथाय मोनसे सम फैगोन बै उननि मोनसे टार्मेटिं कनफारेन्सखौ जोंनि जायगायाव खुंनो होननानै बुंगासिनो दङ आरो बेखौ एसे साखा फारा जानो थाखाय आंबो फोरमायबाय नाथाय जेब्ला खुंगोन बेसेबांबा गिदिर जा हायो गिदिरथार खुंनो होननानै जोङो साननाय जादों आरो गिदिरथार खुंनो थाखायनो समबो एसे लानो नागिरदों जोङो जायखिया बेखौ आं फोरमायबाय दा ओंखायनो आंखाला आं माखौ बुंदोंमोन सुबुं धोन बे सुबुं धोननि आंखालखौ आबुं खालामनो थाखाय जोंनो बिबान रुजुननांगोन सोरबा मालाया जोंनो बे आंखालखौ सुफुंना होफैनाय नङा जों जोंनि गेजेराव रायलायनायनि गेजेरजों जों जोंनि गेजेरावनो बिथांखि लानानै खामानिफोरखौ मावनांगोन आरो दिनैनि सोलोंथाइनि भारत हादरनि जि मोनसे गोदान खान्थि फोसावनाय बेफोरजों खाब जानानै सोलोंथाइ खान्थिखौ बिथा खालामनानै जोङो फोरोंनो गोनां जादों फरायसाफोरखौ दा जायखि थासारियानो फैयाथों मानो जिउ लामायाव जानो हागौ बारहुंखा सारअन्थाइ बांग्रि दैबाना फैयो अब्लाबो जों थांखियाव सहैनो थाखाय जेब्लाबो खौसेयै जुजिलांनांगोन बे दिनैनि थासारिया जोंखौ बुङो दिनैनि थासारिया जोंखौ हुसियारि होदों जोंनि जुगानो बादायलायनायनि जुग गोनोखोनि जुग बावहाय रावहाबो दिदोमै जिरायनायनि सम गैया जों गावबा गाव थांखि सानस्रि
नोजोरखौ लानानै सिगांलांबाय थानांगोन हाबा मावलांबाय थानांगोन बेयो दिनैनि समनि जोंखौ हुसियारि होनाय बे मोनसे रादाब जों बेखौ गनायनोबो हानांगोन जायखिजाया आं बारा गोलाव बुंनो लुबैयाखिसै दायनिसो जि बाथ्रा बुंबाय बबेबा गोरोन्थि थानो हागौ गोरोन्थि जालांबायब्ला गावनिनो आंगोनि बर' फिसा होननानै आंखौ जाहाथे निमाहा होयो आरो आंनि बबेबा गोरोन्थिनि थाखाय आंखौ आसि खिन्थानानै गोरोन्थिखौ आसि थुनानैहाय खोन्थाहरनो मालाबाबो आसुसु बा बेखौ आसि थुनानै खोन्थाहरनो मालाबाबो बावनो नाङा आरो माब्लाबा जोंनि जिउ लामायाव हाबा मावनो सिगांनायाव जोंनि गासिबो मावनो लानायानो जों मावनायानो थार जाजोबदों बेखौबो जों मालाबा बुंनाय नङा जोंहाबो गोरोन्थि थायो दा गोरोन्थिया जादोंब्ला बेखौ आंनो आसि थुनानै खोन्थानांगौआ नोंथांमोननिबो बिबान आरो जेब्ला आंनि गोरोन्थिखौ नोंथांमोना आसि थुनानै खोन्थागोन अब्ला आं सानगोन आरो गोरोन्थिया जामारदोंब्ला आं बेखौ सुधारना लानायनि थारैनो खाबु मोनगोन थारैनो आं खाबु लानो हागोन आरो आङो अब्लाना गोरोन्थिखौ सुरायनानै गोग्गो गोथार गेबें लामा लानानै आं आरो सिगांलांनायनि खाबुखौ मोनगोन बे मिजिंजों नोंथांमोनखौ आंनि खावलायनाय थाबाय आरो फैगासिनो थानाय समाव जों हाबा मावलांनि सैथोखौ बिखायाव गोबानानै जोंनि गुदि धोरोम बाथौनि थांखि सानस्रि नोजोर आरो लोगोसे आसार खान्थिखौ बिथा खालामनानै जों ज' खौसेयै हाबा मावलांनि आं सानो इयुना जोंनाबो गोजों जाथारगोन जेब्ला जों बयबो मोजांखौ साननानै मोजां हाबा मावनायनि फारसे जोङो आखाइ हमलायनानै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव खौसेयै हाबा मावलाङोबा जाफुङैनि जेबो बाथ्रा गैया जाफुंनाया जोंनि मोगथां जाथारगोन आरो सानसे बेलासे बर'नि गुदि धोरोम बाथौखौ बुहुमाव गेवलांसार जाहोहैनायाबो मोगथांनि मालाबाबो बायह्रा जानाय नङा बे मिजिंजों आफा बोराइ बाथौनि सेराव आंनि खर' गंग्लायै आर'ज गाबनायजों आरो नोंथांमोन साफ्रोमनिबो गोग्गो देहा हास्थायनानै आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबनानै दिनै दान्दिसे सम नोंथांमोननि गेजेरावहाय बिबुंथि लाखिनाय आरो आंखौ बिबुंथि लाखिनो खाबु होनायनि थाखाय साबायखर बावनानै आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो आंनि आरो खेबसेबाव खर' गंग्लायै अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरनानै बेखिनिखौ बुंनानै आङो फोजोबथ'बाय गोजोन्थों जोबोद गोजोनदों जों आंगो धोरोमनि फारसे बिथांनि खेंफोरथिजों गोबां गोग्गोम गोसोजों लानो हादों बर'नि आंगो धोरोमा बाथौ बेखौ जों थारला बिथांनि बुंथिनायजों मोनदांदों बे समाव बिथांनो फिन गोजोननाय बावनानै जोंहा दैदेननाय मासिनिफ्राय मिथिहोनाय जाबाय आर'ज मेथाइ नाजावदो आफा जागायजेननो थाखाय खावलायदों
जोंनि गेजेराव आफा गियाननि सोरां लामाखौ जोंनि गेजेराव आफा मुलुगनि बिफा नायनानै दं जों खोमसि लामाया दिन्थिहरदो आफा सोरजिगिरि धोरोमनि थार लामाखौ जोंनि गेजेराव आफा गियाननि सोरां लामाखौ जोंनि गेजेराव आफा मुलुगनि बिफा नाजावदो आफा बोराइ बाथौ जोंनि गोथार गोसोजों खुलुमनायखौ नाजावदो आफा बोराइ बाथौ जोंनि गोथार गोसोजों खुलुमनायखौ सेनि बोर सारस्रि हरदो जोंनि गेजेराव आफा गोहोनि बोर सारस्रि हरदो जोंनि गेजेराव आफा मुलुगनि बिफा सेनि बोर सारस्रि हरदो जोंनि गेजेराव आफा गोहोनि बोर सारस्रि हरदो जोंनि गेजेराव आफा मुलुगनि बिफा नाजावदो आफा बोराइ बाथौ जोंनि गोथार गोसोजों खुलुमनायखौ नाजावदो आफा बोराइ बाथौ जोंनि गोथार गोसोजों खुलुमनायखौ जोंनि गोथार गोसोजों खुलुमनायखौ जोंनि गोथार गोसोजों खुलुमनायखौ साबायखर थाबाय बयनिसिमबो। दा बे समाव आरज मेथाइ खनबावगोन। नुजाफैदो नुजाफैदो।
Amen.